ना खाएगा? बिक्री करेगा आप लोग को, दाल बना के खाओ। हम तो आज पहली बार देखा है। यहाँ का लोकल राइस में ये तो नहीं मिलते ये। किलो कितना? 180। 180. क्यूटी देखो गोजांनानै अर सायबायानो नै बिराद गुदुं मोजां जाखायो नै बरियानो अर सङोबाथाय नै अर सुयो आरोना बेयाव बिराद गोजाननि मानसि बेरायफानो फैदों कार्बि आंलं इसे कार्बि आंलं अरुणाचल ट्रिपाव फैफाबाय आरोना बेरायनो इन्टारेस्ट खालामसै गेलेहैनोसै बरफआव दसे लोगोफोर दायो सफैबाय जोङो तेनजिं ना तेनजिं मोनफैबाय आरो जों दायो बोथोरा एसे खोबनाय आरोना मोजां नुजोबाखै नै बोथोरा खोबनाय जाबाय तेनजिं नै गामिया ओरैबायदि बेबायदि आरोना आरो स्कुलफोरबो दङ सेरगाव मोनफैबाय लोगोफोर सेरगाव नै फै बरिया जायगा जादों ओइ लोगोफोर बेयो गाहायावहा बाजार दङ आरोना मोनसे नै बाजार बिथिं हाजोआ नै बेबायदि
दा बे बाजारावहाय थांसै आरोना जों दसे नायलांबाय थादों मा मोनो मा मोना नायलांदों र' दसे बाजारावहाय लोगोफोर कुन्दु मा लागोन हा लाखायो बेफोराव कितना ये एक सौ बेहा जुगायाव आरोना बे बाजारा नै जेकेटफोरबो मोनगोन गुदुं गुदुं दसे रेस्ट लाफैबाय लोगोफोर साहा लोंबाय साहा लोंनानै नै माबा फिथाइ गोरा गोराबो मोनजादों बादाम बादि थायो सिङाव मेजेम थाव जाबाय आरोना बेखौसो साहा लोंखांनानै दा हमस्टेफोराव थाहैनांसिगोन आरोना उपाय गैला मोनाबाय अखाबो एसे एसे फैदों बारबो बहुद थान्दा जायगाया नै बेयावसो हांगासिनो आरोना गुदुं बरियानो मा बुस्थु होनदों बेखौ फार्स्ट में थोड़ा सस्ते होते हैं लास्ट में जो फिर बढ़ जाएगा जितना काम होते रहेगा उतना रेट बढ़ेगा क्या इसको अभी लगाएगा खेत में न खाएगा बिक्री करेगा आप लोग को दाल बना के खाओ हम तो आज पहली बार देखा है यहाँ का लोकल राइस में ये तो नहीं मिलते किलो कितना 180 क्यूटी देखो गोजांनानै अर सायबायानो नै बिराद गुदुं मोजां जाखायो नै बरियानो अर सङोबाथाय नै अर सुयो आरोना बेयाव बेबायदि होजायदों आरोना नै बेयावहाय गोजौआव दा रुमाव सफैबाय नै उन्दुनाय जासिगोन मा जानो नै उन्दुबायानो जोंहा बसफोराथ' आंबो उन्दुनोसै आरोना लोगोफोर थ' फोजोबनोसै भिडिअखौबो बाय